गिबिसिन खौराङानो जाहैबाय बिहारनिफ्राय बिहार सरकारा जाय बिथांमोना कर'ना भाइरासजों थैगोन बिथांमोननो नोगोद 4 लाख रां होगोन होननानै फोरमायदों आरो सासे मानसिनो होखांबायबो होननानै मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय आम्फाननिफ्राय आम्फान मुंनि बारहुंखाजों जाय बिथांमोना न' बां बायजादों एबा सिलिंखार जाजादों बिथांमोना बीमा क्लेम खालामनो हागोन। माने बिथांमोना जेसेबांखिनि खहा जादोंमोन बेखिनि रांखौ मोनफिनगोन आरोना, माने क्लेम खालामफिननो हागोन। एसे प्रसेस थागोन बियो, ओमफ्राय बिथांमोना गावनि फैसाखौ जिखिनि लस जादों बेखिनि फैसाखौ मोनफिनगोन। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय सिंगापुरनि साइन्टिस्टफोरा बुंनाय बायदिब्ला कर'ना भाइरासआ जोंनि बे बुहुमनिफ्राय 30 सेप्तेम्बरनि उनाव जोबस्रांलांगोन होननानै फोरमायदों। दा बे खोथाया बेसेबां सैथो बेखौ जों गावनि मेगनजोंनो नुगोन। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सुरा चन्द्र दलेखौ साख्रिनिफ्राय बोखारनाय जाबाय। हस्पिटालनि डक्टर, फार्मासिस्ट आरो इनचार्जफोरखौ बुनायनि थाखाय एबा साजा होनायनि थाखाय। माने बे पुलिसफोरा फैनानै हस्पिटालनि डक्टरा बाहेरायाव ओंखारलांदोंमोननो, हस्पिटालनिफ्राय दखानाव ओंखारलांदोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बे समावनो पुलिसफोरा फैनानै बुनानै हान्थु खरायहोबाय आरो बुनायाबो सिन जाजोबदोंमोन। दा बेखायनो रायजो राजाफ्रा दुखु मोननानै कमप्लेन होबाय। बेनि उनाव बे पुलिसा सासपेन्ड खालामजाबाय। जोबोर मोजां, बेबायदिनो मोननांगौ जानला मोनला हाबा मावग्राफोरा। लोगोफोर, दिनैनि सानजौफुनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आं चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। जोङो 80,000 साबस्क्राइबार मोनथारसिगोन, दिनैनो मोननो हागौ। बाय बाय।